खुलुमनाय होदों बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि आगुनि लेङाइ गाहाय मुस्रिखाम्फा बरगयारि बिथाङा फैबाय थानाय भारत हादरनि लकसभा बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार बियाबनि थाखाय बिपिएफ दोलोनि बिजाथि महरै गसंबाय। बे बिथिङाव बिथाङा एमपि जानानैहाय मा प्लेनिं लागोन एबा मा प्रजेक्ट बिथाङा डिल खालामगोन बिनि सायाव जोङो सावरायनि। बिथांनि गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय खुलुमनाय होदों। खुलुमबाय। नोंथाङा बिपिएफ दोलोनि बिजाथि महरै गसंबाय आरो नोंथाङा बे बिसायख'थियाव गसंनानै देरहासार जानायनि उनावहाय मा बिथांखिखौ सिगांग्रो प्रायरिटि होनो नागिरदों? बिटिसिआव खालि जौगानायनिल' नङा, बेवहाय थानाय बिटिसिआव रायजो जानाय बिभिन्न जाति गस्थि मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रा गावबागाव जातीय समस्याफोर दङ। बे समस्याफोरनि समाधाननि लामा जोङो नागिरनांगोन आरो एमपि सासेया नेशनेल लेभेलाव बिनि जि समाधाननि बेबस्था दङ बेखौ दिहुननानै होनाया सासे एमपिनि दायित्व। गतिके आं एमपि जाखांनानै बिटिसिआव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो आगोलनि जि गावसा गावसि समाज बेखौ खौसे खालामफिननाय आरो ओनसोलाव हाग्रामा महिलारि बिपिएफ दोलोनि सासन कालाव 15 बोसोराव जेरैबायदि जौगानायनि हाबाफारि जानायखौ जों नुनो मोन्दोंमोन, नाथाय थांनाय 2020 सननिफ्राय जि गोदान सरकार इउपिपिएल सरकार फैनानै गासिबो जौगानायनि हाबाफारिया स्तब्ध जादों। दा बेखौ जोङो मावफुंफिननांगौनि हाबाफारि दङ। दा बेफोरखौनो आङो एमपि जानानै मावहैगोन। जोंनि बर' हारि राव हारिमु जौगानायनि हाबाफारि लानानै आं खामानि मावगोन आरो जोंजों खाथियाव रायजो जाफानाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि जातीय समस्याफोरनि समाधान नागिरनानै आं खामानि मावगोन। भारत हादरनि जिनिखि रिपाब्लिक सिस्टेम बेवहाय जों नुनो मोन्दों जे 545 एमपिफोर दङ। नोंथां सासेल'आ बेवहाय माब्रै बर' हारिनि गोहोमखौ खोख्लैनो हागोन? जोङो बर' हारिया सासेल' एमपि थागोन बे नंगौ, नाथाय जों बायदि खुद्र फिसा हारिफोर बा देशफोर जोङो नुनो मोनो। बिथांमोननि खोथायाबो भारतआ मोनसे गणतान्त्रिक देश, सासेयानो जाथों सानैयानो जाथों बयनिबो खोथाया पार्लियामेन्टआव एखे समानैनो सोलियो। दा नोंनि डिप्ल'मेसि नोंनि रोंगौथिनि सायाव माखासेया सोनारगोन। जाय दोलोफ्रा जाय दैदेनगिरिफ्रा देशखौ सालायदों बिथांमोनजों नोंनि जि समस्याफोर दङ, नोंनि जि इस्युफोर दङ, बे इस्युफोरखौ माबोरैहाय प्रेजेन्टेसन होनानै माबोरैहाय बिसोरनि खाथियाव बुजिहोनो हागोन आरो बिथांमोननिफ्राय मावफुंनायनि कमिटमेन्ट लानो हागोन, बियो नोंनि केपासिटिनि सायाव सोनारगोन। आङो गोग्गानायनि खोथा नङा, आङो बिटिसि नेग'सिएसनाव सासे मेइन प्रटागनिस्ट जानानै भारतनि दैदेनगिरिफ्रा मा रोखोमै राजनिति खालायो, माबोरैहाय डिसिसनफोरखौ लायो, इस्युफोरखौ माबोरैहाय गावसिनि नेशनेल इस्यु हिसाबै गनायनानै लायो आरो बिथांमोनखौ माबोरैहाय जोङो जोंनि समस्याफोरनि सायाव रायज्लायनो हायो, जोंनि देशनि ब्युरोक्रेटिक सिस्टेमा मा रोखोम सोलियो, ब्युरोक्रेट्सफोरनिफ्राय खामानि आदाय खालामनांगौब्ला मा रोखोम जोङो प्रसिड खालामनांगौ, बेफोरनि एसे नलेज बा एक्सपिरियेन्सआ आंहा दङ हिसाबै आं सानो आङो गोबां खामानि मावनो हागोन। थांनाय 10 बोसोराव बे बड'लेण्ड हालाम एबा 1 नं क'क्राझार बियाब बेनि एमपि हिसाबै अनाबरनि दोहौजों सासे गोहोगोरा पलिटिसियाना एमपि जागासिनो दङ। आरो बेबायदि अबस्थायाव नोंथाङा दिनैहाय बिथांनि चेलेन्ज खालामनांगौआबो मोनसे गिदिर इस्यु।
बर' अनाबर' पलिटिक्स फैनायाव गोबांथार गिदिर गिदिर माखासे दैदेनगिरिफोरनि आन्डार कारटेइन बेवहाय उसुथुनि दङ बा बिसोरनि खामानि मावनायनि आगान जोङो नुनो मोनो। दा बेफोरखौ नागिरनांगौब्ला गोबां जोंनो एनार्जि नांगोन आरो बेफोरजों चेलेन्ज खालामनांगौब्ला जोंनि हारिनिल' नङा बिटिसि बासिनिनो बियो मोनसे गिदिरथार माने चेलेन्ज। दा नैबे समावहाय फैयै फैयै जोङो बर' माहारिया मोनसे खोथाखौ ग्रहण खालामनो हानाया मोजां जे जोंनि हारिनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनोब्ला जों गोजा हारसिङै गसंनानै होख्राव होख्राव बुंब्लानो नेशनेल लेभेलाव जोङो एटेनसन मोनगोन बेखौ आसा खालामनो नाङा। झारखन्डआ सृष्टि जादों जेब्ला आदिबासिफोरनि बादैबो झारखन्डआव रायजो जानाय बङालि मानसिफोर, बिहारि मानसिफोर, मारवाड़ी मानसिफोर बा सारा भारतनि जाय मानसिफ्रा झारखन्डआव दङ बिसोरो आदिबासिफोरजों एखे जेब्ला अपिनियन होदों जे झारखन्डखौ सृष्टि खालामनांगौ, झारखन्ड सृष्टि खालामोब्ला बिहारनि बे ओनसोला इक'नमिकेलि ससियेलि ग्र' जानायनि बांसिन माने माबाया दङ, आसा दङ बा होमबासो झारखन्ड जायोब्लासो बे ओनसोलाव जौगानाय फैगोन। दा बिब्दियाव झारखन्डखौ सृष्टि खालामनाय जादों। छत्तीसगढ़आबो बिब्दिनो जादों, समग्र उत्तरांचलाबो बिब्दिनो जादों। दा बेखायनो जोंबो बर'फ्रा बेखौ मोजाङै ग्रहण खालामनाया मोजां जे जोंजों रायजो जाफानाय दिनै असमिया मानसिफोर, बङालि मानसिफोर, राजबंसि मानसिफोर, सूत्रधर, नेपालि, आदिबासि, सरनिया, बर्मन, राभा, गार' जायफोर दङ बयनिबो अपिनियना बर'फोरजों एखे गोरोबोब्ला जोंनि जि गिदिर मोनसे सिमां बे जाफुंहैनो हागौ बा जाफुंहैगोन। दा बे हिसाबै जोङो बर'फ्रा बिग ब्रादार रल लानानै बयनिबो जातीय समस्याफोरनि समाधाननि खोथा बा खामानि जोङो मावनानै होनांगोन। अब्लासो जोंबो बे मोनफ्रोमबो जाति हारिनिफ्राय अब्ला जोंबो समर्थन मोनगोन। बे अनाबर'नि ढौखौ नोंथाङा अनाबर'नि जि ढौ बेनो आं बुंबाय जे जेब्लानो जोङो बिभिन्न जाति गस्थिजों मोजां सम्पर्क थागोन आरो एखे पलिटिकेल इस्युआनो जाथों, ससियेल इस्युआनो जाथों, जेब्ला जोंनि साननाय हनाया नोजोरा जेब्ला मोनसेयानो जागोन, माने जोंनि जे राजनैतिक दृष्टिभंगि बियो जुदि मोनसेयानो जायो, जोंनि सामाजिक दृष्टिभंगि बियो मोनसेयानो जायो, अब्ला बेवहाय बर' अनाबर', अखमिया अना अखमिया, राजबंसि अना राजबंसि राजनिति फैनाय नङा। दा समावहाय भारत सरकारखौ सामलायगासिनो दङ बिजेपि। जोबोद गोख्रों पलिटिकेल नेटवर्कजों बिथांमोनहा भारतखौ सालायगासिनो दङ थांनाय 10 बोसोराव आरो बे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोनहा जोबोद गोख्रोङै नांफुगासिनो दङ। बड'लेण्डनि जिनोखि खुंथाय गोहो आवथायनाय इउपिपिएल, बे इउपिपिएल दोलोखौ बिथांमोना सुंथाबाय थादों आरो बिथांमोननि जइन्ट केन्डिडेट अलरेडि फोसावबाय आरो नमिनेसन होबाय। दा बे बेलायावहाय जुदि बिजेपि दोलोआ जोबोद स्ट्रं भाबै बेवहाय रल लागोन, अब्ला बिपिएफनि बिजाथि हिसाबै नोंथाङा बेवहाय थावरिनो हागोन ना? जोङो मोनसे खोथा बुंबाय थादों जे जोंहा खुनु राजनितिक दलजों सुथ्रता गैया, खुनु राजनितिक नेताजोंबो जोंहा सुथ्रता गैया, जोंहा कंग्रेसजों सुथ्रता गैया, जोंहा बिजेपिजों सुथ्रता गैया, एजिपिजों सुथ्रता गैया, सिपिएम, सिपिआइ, रायजर दल, जेसेबां आसामाव राजनैतिक दलफोर दङ बिथांमोनजों जोंहा सुथ्रता गैया आरो बे दलफोरनि नेताफोरजोंबो जोंहा सुथ्रता गैया। बिजेपिया बिराद माने शक्तिशाली राजनैतिक दल, कंग्रेसआबो बिराद गिदिर शक्तिशाली राजनैतिक दल आरो बिब्दिनो बे गुबुन गुबुन राजनैतिक दलफ्राबो शक्तिशाली। बिथांमोननि कम्पेरिजनाव जोङो जुदि बिपिएफखौ रुजुनानै नायो अब्ला बिपिएफआ जोबोद फिसा
आरो फिसा राजनितिक दल होननानै जोङो नुनो मोनो। खिन्थु बिटिसिनि राजनितिकआ हुकिया आलादा। बे बिटिसिनि मोजां गाज्रि बे ओनसोलनि सुख दुखखौ मिन्थिगौ बिटिसि बासिया आरो बिपिएफआल' मोनसेल' राजनितिक दल जे बिटिसिनि मोनफ्रोमबो जाति गस्थिनि मुरब्बिफोर आरो सिखित मानसिफोर बुद्धिजीबिफोरजों दाजानाय मोनसे राजनितिक दल आरो जि समनिफ्राय बिटिसि जानायनि उनाव बे बिपिएफ दोलोखौ दाफुंनानै लानाय जादों बे दिननिफ्रायनो बे बिपिएफ दोलाल' मोनसे राजनितिक दल जायनि दारैहाय ओनसोलाव बिभिन्न जाति गस्थिनि गेजेरावहाय सान्थि लाबोनो जों हादों आरो गावसा गावसि जि परिस्थिति दंमोन बेखौ जोङो खौसे लाबोनो हादों आरो शिक्षानिफ्राय आरम्भ खालामनानै हालुवाफोरनिसिम बेवहाय जि प्रयजन आन्थ'गाथ'निनि खोथा दंमोन बेफोरखौ जोङो मावफुंनानै लानो हादों। दासिमबो मावफुंनांगौ गोबां दंबावो। दा बे खेथ्रआव जों बेखौल' बुंदों जे बिटिसिनि जि उन्नयनमूलक खामानि मावनायनि दायित्व आरो राजनैतिक अधिकार जोंनि बिटिसिआव रायजो जानाय मोनफ्रोमबो जाति गस्थिखौ खौसे खालामनायनि दायित्व आरो राजनैतिक अधिकार आरो बे ओनसोलाव अर्थनैतिक उन्नयननि जि खालामनायनि जि दायित्व आरो राजनैतिक अधिकार बियो बिटिसि बासिनि दायित्व आरो अधिकार। बेखायनो बिटिसिनि राजनितिखौ बिटिसि बासिनि दारैहाय सालायजानो मोननांगौ। बिजेपि कंग्रेस सिपिएम सिपिआइ जेसेबां गिदिर गिदिर राजनैतिक दल नोंथांमोनहा बे दायित्व आरो राजनैतिक अधिकारखौ बिटिसि बासिनिफ्राय सेनानै लांनो मोननाय नङा बा हानाय नङा। ओंखायनो बिपिएफ दोलोआ बे राजनैतिक अधिकारखौ आरो रायजो राजानि मोजां खामानि मावनांगौ बे दायित्वखौ लानानै जों दिनै ओंखारदों। ओंखायनो बिटिसिनि राजनितिकआ एकदम हुकिया आलादा। बेखाय बिपिएफनि बादै बेवहाय जेसेबांखि गिदिर गिदिर दल फैया मानो बिथांमोननि जायगा गैया बिटिसिआव। रायजो राजाया बिपिएफजोंनो दङ आरो रायजो राजाया बिपिएफनोनो भट होगोन। नंगौ बै नोंथां रायखांनाय दलफ्रा बिसोरनाव थाखा फैसा दङ, बिसोरनाव मेन पावार दं, नाथाय दैदेनगिरिफ्रा जोंनि बिटिसिनि नङा। दैदेनगिरिफ्रा जाहैबाय बाहेरानि। गतिके बे बाहेरानि मानसिफ्रा जोंनि जायगायाव बबे हारिनि दुखुआ मा बेखौ बिथांमोनहा मिन्थिया। बिथांमोनहा खालि नेशनेल लेभेलाव माबा मोनसे आसनि जुदि लादों जोंनाव प्रजज्य जायो जाया जों खोथा गैया, बेखौ इम्पज खालामहरो। दा बेखाय गोबां नेशनेल प्रजेक्टफ्राबो जोंनि जायगायाव इमप्लिमेन्टेबल नङा। दा बेफोरखौ रायज्लायनायनि गेजेरजों जोंनि जायगायाव इमप्लिमेन्टेबल बा प्रयजन रिक्वायर्ड प्रजेक्ट्सफोर लाहोनायनि जि खामानि मावनो हानायनि केपासिटि बा बे सेन्टिमेन्टआ बिपिएफ दोलोनि नेताफोरनावल' दङ, गुबुन दोलोनि नेताफोरनाव गैया। इभेन लकेलनि जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरजों दाजानाय इउपिपिएल नेताफोरनि साननाय हनाय बिथांमोननि आदब खायदा बा खामानि मावनायनियाव जों बेफोरखौ नुनो मोनाखै। बिथांमोनहा बै बाहेरानि दैदेनगिरिफोरनि खोथाजोंसो सोलिगासिनो दङ। बिथांमोननि बुंनायनि बाहेरा बिटिसिनि मोजांनि थाखाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेबो मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। नुनो मोनदों AIDF बड'लेण्ड आजम दैदेननाय पलिटिकेल पार्टि, बे पलिटिकेल पार्टिया फोसावबाय जे उदाङै बिथांमोना बिपिएफनि केन्डिडेटखौ मदद खालामगोन आरो गावसोरनि भटार्सफोरखौ खावलायदों बिपिएफनो भट होनो। बेवहाय माबा स्रोद नेगसिएसन दं नामा बिपिएफआ? बिपिएफआ रावजोंबो बिदि मित्रता खालायाखै। जों क्लियार बुंबाय थादों जे जोङो बिजेपिजोंबो मित्रता खालामाखै, कंग्रेसजोंबो मित्रता खालामाखै, AIUDFजोंबो मित्रता खालामाखै। नोंथाङा नुबाय थागोन माखासे जोंखौ फोजोबनो लुबैग्रा, जोंनि मोजां लुबैयै मिडियानि माखासे मानसिफ्रा आरो बिसेसकै पार्टिकुलार राजनितिक दलनि एजेन्ट जानानै
जेब्लानो हाग्रामा महिलारि बा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव गावनि पार्सनेल खामानियाव थाङो बा गुबुन खामानि लानानै थाङो अब्लानो जोंखौ आरो बिसेसके हाग्रामा महिलारि बिथांखौ बिजेपियाव थांबाय बिजेपिजों रायज्लायहैदों बायदिसिना खोथा बुङो आरो ओरैहाय फैनानै एखे मिडियानो गुवाहाटियाव थांदों गुवाहाटियाव कंग्रेसजों रायज्लायदों कंग्रेसजों स्रोद मित्रता खालामदों होननानै बुङो आरो बे मिडियानि मानसिफ्रानो एआइडिएफजों मित्रता खालामबाय होननानैबो बुङो जोङो बिपिएफ दोलोआ आं दिनैबो केटागरिकेलि आं बेखौ क्लियारिफिकेसन होगोन जे खुनु राजनैतिक दलजों बिपिएफआ मित्रता खालामा जों गोजायैनो जोङो इलेक्सनखौ गेलेगोन अलरेडि जोङो केम्पेइनाव ओंखारबाय उदालगुरियाव दरं उदालगुरियाव नमिनेसन होखांबाय इलेक्सना जानोसै दा आङो गाबोन नमिनेसन होगोन आरो जोंनि इलेक्सनाबो बावला बे समावहाय गुबुन दोलोजों मित्रता खालामनायनि खोथा गैया एआइइउडिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनि जायगायाव जथेस्थ माइनरिटि माने मुस्लिम भट दङ हिसाबै गावसिनि भटार दङ हिसाबै गावसिनि सुबिदा उसुबिदाखौ नायनानै बिथांमोनहा हयथ' मोजां बिपिएफनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै उपजासेनो बिथांमोनहा जोंखौ समर्थन खालामनो फैदों दा जोङो बेखौनो बुंबाय थादों जोंनो बिजेपिनिबो समर्थन नांगौ जोंनो कंग्रेसनिबो समर्थन नांगौ जोंनो समग्र राजनैतिक दलनि समर्थन नांगौ बिटिसिनि इउनियननि सार्थआव बिटिसि बासिखौ एकगत खालामनायनि सार्थआव बयबो राजनैतिक दोलोआ बे राजनैतिक बिपिएफनि जि राजनैतिक अधिकार आरो कर्तब्य डिउटि बेखौ सेनानै लांनो नाङा बरन्स बिपिएफखौ बिथांमोना समर्थन होथों बा होनांगौ होननानै जोङो बुंबोबाय थादों दिनै इउडिएफआ बे खामानिखौनो मावदों बिपिएफखौ मोजां मोननानै गावसोरनि समर्थकफोरखौ गावसोरनि मानसिफोरखौ माइनरिटि मानसिफोरखौ मुस्लिम मानसिफोरखौ बिपिएफनो भट होजानो बिथांमोनहा लुबैदों दा बेखौ जों मानो डिनाय खालामनो जोंजों गोबांथार बिजेपिनि वार्कारफ्रा दैदेनगिरिफ्रा बिपिएफआव जइन जादों जोंनाव कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा जइन जादों जोंनाव एजिपिनाबो जइन जादों अनाबरनाबो जइन जादों एआइइउडिएफनाबो जइन जादों रायजर दलाबो जइन जादों इभेन तृणमुल बिथांमोनहाबो जइन जादों गतिके जों रावखौबो ना होनाखै जोंनो बयखौबो नांगौ बर' हारि हिसाबै बड'लेण्डनि बर'फ्रा बे बिसायख'थियाव बा नोंथाङा देरहानायनि उनावहाय मा मिजिं लानो हायो आं देरहालाङोब्ला बर' हारिया जेबो लकसान जानाय नङा लाबा बोरै जागोन होननानै सोङोब्ला आं बेखौनो बुंगोन जे जोङो बिटिसिनि दारैहाय जि मोनखानाय क्षमतामोन दिनै इउपिपिएल सरकारा मोनसेनि उनाव मोनसे जेरै खोमानानै लानानै दं बेफोरखौ बिटिसिआव लाबोफिननायनि आं खामानि मावगोन आरो जोंनि बर' हारिया जि अधिकारफोर दङ जोंहा गणतान्त्रिक अधिकार जोंनि सांबिधानिक अधिकार जोंनि मानब अधिकार बेफोरखौ आं मावफुंनायनि राहा लामा लागोन बेनि गेजेराव हा हुनि खोथा दङ जोंनि भाषा राव हारिमुनि खोथा दङ बेफोरखौ जोंहा जौगाहोनांगौनि गोबां खामानि मावबावनांगौ दङ भारत सरकारनि सहाय सहजुगिता नागिरनानै जों थांनांगोन जोंनाव अर्थनैतिक इउनियननि जि इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार जोंहा मावफुंनांगौ दङ बेफोरखौ आङो भारत सरकारजों मोजाङै सम्पर्क लाखिनानै आं खामानि मावलांगोन शिक्षायाव जोंहा गोबां शिक्षा अनुस्थान दासिमबो नांगौ बिटिआर एकर्ड खालामनानै दानि दैदेनगिरि बिथांमोनहा प्रमद बर'मोनहा गोबां खोथा बुंदोंमोन जोंबो नुदोंमोन जे बिटिआर एकर्डनि बे सुक्तियाव एनेक्साराव माखासे माने शिक्षा अनुस्थान बानायनायनि लिरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन जेरैहाय उदालगुरियावनो मोनथाम अनुस्थाननि खोथा बुंदोंमोन मोनसेया जाहैबाय एनआईटि नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि मोनसेया जाहैबाय गेलेनायनि स्पर्ट्सनि मोनसे अनुस्थान बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय इंदिरा गांधी अपेन ट्राइबेल इउनिभारसिटि भैरबकुन्द'आव
बे जागोन होनना बुंदोंमोन आरो बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि जागोन होननायबो रायखांनाय दंमोन आरो ओरैहाय दांथलाव रेलिय' कच फेक्टरि जागोन होननानै बुंदोंमोन आरो चिरांनि जि रौमारि बे रौमारियावबो माबा मोनसे अनुस्थान जागोन होननानै रायखांनाय दंमोन ओरैहाय थुलुंगाफुरि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जेरावहाय क्रेमेसन खालामनाय जादों बे थुलुंगाफुरियावबो मोनसे मा होनो कालचारेल कमप्लेक्स बोरैबा बे टाइपनि मोनसे अनुस्थान जागोन होननानै बुंनाय जादोंमोन थांनाय 3 तारिख जानुवारियाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनि गेजेराव जि रायलायलायबाय बेवहाय जोङो माइनुट्सखौ मोनबाय बे माइनुट्सआव आफोद मा जादों जेसेबां बिटिआर एकर्डनि बेफोर कमिटमेन्ट होदों अनुस्थान जागोन होननानै जा प्रमद बर' आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना जेरै बुंदोंमोन गासैखौबो भारत सरकारा रिजेक्ट खालामनायखौ जों नुनो मोनदों दा बे रोखोम जायोब्ला जोंनि बिटिसिआव गोबां शिक्षा अनुस्थाननि प्रयोजन दं दा बेफोरखौ जोङो भारत सरकारजों रायज्लायनानै प्रेसार होनानै दाबि खालामनानै मोनसेनि उनाव मोनसे शिक्षा अनुस्थान खालामनो जा प्रयोजन दङ जोंनि दिनावहाय बड'लेण्डआव मोनसेबो टेकनिकेल अनुस्थान गैयामोन जोङो CIT बानायदों जोङो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बानायदों बेवहाय NITबो जानांगोन बेवहाय आरोबाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगोन बे जायगायाव IITबो जानांगोन बे जायगायाव बिभिन्न शिक्षा अनुस्थान फैबावनांगोन नोङो एग्रिकालचार बेस अनुस्थान जोंनो नांगोन फरेस्ट बेस जोंनो अनुस्थान नांगोन बेनिफ्राय IIMनि खोथा दङ जोंनि सासन कालावनो BPF दोलो हिसाबै जोङो IIM IIT बायदिसिना शिक्षा अनुस्थानफोर जोङो दाबिखादों फेशन डिजाइनिं इत्यादि मेडिकेल कलेज जोङो खुनुरुखुमै जोङो लाबोनो हादों किन्तु बे गंसेयानो एनाफ नङा जोंनि जायगायाव हेल्थ सेक्टराव बिभिन्न धरननि शिक्षा अनुस्थान नांबावगोन दा बेफोरखौनो आङो MP जायोब्ला भारत सरकारजों रायज्लायनानै दाबि खालामनानै बायदिसिना खामानि मावनायनि गेजेरजों बोरैहाय बिटिसिआव मावफुंनो हायो लाबोनो हायो बे खामानिफोरखौ आं मावगोन जोबथारनायाव जोबोद गोनांथार कुइसन बे जाहैबाय दानि पलिटिक्सआव बड'लेण्डनि पलिटिक्सआव फरायसा हान्जाफोरा दहमै ओंखारनायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथांमोना गावबा गावनि मिडियानि गेजेरजोंहाय फोसावबाय थानाय जादों जे पलिटिक्सनि जेनाखि दा बारहावा बेवहाय बिथांमोना इनभल्भमेन्ट जानानै मोनसे जर'खा पलिटिकेल पार्टिनो भट होनो थाखाय पाब्लिकखौ एपिल खालामगासिनो दं बे दानि नङा दुलाराय बर' फरायसा थामहिनबा एबसुआ राजनितिकआव डाइरेक्ट रल लानाया दिनैनि खोथा नङा बेखौ बिटिसि जाजेननायनिफ्रायनो जों नुबोनो मोन्दों बिटिसि जाजेननायनिफ्राय एबसुनि इनफ्लुयेन्सआवनो जि पलिटिकेल पार्टि दानो नाजादोंमोन बे पलिटिकेल पार्टियानो मोननै जादों सिंगल पि डाबल पि होननाय राजनिति दल नोंथांमोना निस्सय गोसोखांगोन बे जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो जादों दा फैयै गोलाव सम बिदिजोंनो फैबाय बिथांमोनहा जेब्लाबो BPFनि एगेन्स्टै गसंबोबाय थाबाय जोङो बेखौल' बुंदों जे हारियाव हारिनि थामोनथाखौ लाखिनांगौब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारिनि मोनसे हारियारि मोनसे गौथुम मोनसे जातीय संगठन आरो जातीय संगठन जानांगौब्ला बेवहाय सिनसियारिटि नांगोन अनेस्टि नांगोन आरो क्लेरिटि नांगोन दा फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा फरायसा दा बे फरायसाफ्रा राजनितिखौ जुदि कन्ट्रल खालामो शिक्षाखौ कन्ट्रल खालामनाय जाबाय हालुवाफोरनि बे कृषिखौ कन्ट्रल खालामनाय जाबाय समग्र जोंनि डिपार्टमेन्टफोरखौ कन्ट्रल खालामनाय जाहैबाय राजनितियासो कन्ट्रल खालामोमोन नालाय दिनै जोंनाव इउनिभारसिटि दङ कलेजेसबो दङ बेखौ बे फरायसाफ्रा कन्ट्रल खालामो
नोंनि भाइस चेन्सेलरनिफ्राय आराम्भ खालामनानै ओंखायनो बेखौ बोखारनांगौ होखारनांगौ होनलाबायनाया जाहैबाय दुलाराय बर' फरायसालिनिफ्राय ओंखारो। दा बे रोखोम जुदि जायोब्ला सात्रआ जुदि समाजखौ दैदेननांगौब्ला अब्ला बेवहाय बौद्धिक समाजनि आरो माने इन्टेलेक्चुयेल बेवहाय इन्टेलेक्चुयेलिज्म ग्र' जानाय नंला। मानसिफ्रा बुंनो गिनाय बे रोखोम फैगोन। दा बेखाय राजनितिकआव दुलाराय बर' फरायसा आफादा डाइरेक्ट पार्टिसिपेट खालामैखौ जोङो आसा खालामो, जों बुंबोबाय थादों। बिथांमोनहा जुदि बे रोखोमै डाइरेक्ट इउपिपिएलनो भट होनांगौ होननानै बुंबाय थानायनि दारैहाय जोंनि समाजा अदूर भबिष्यतआव गाहायथिं थांगासिनो दङ, खोमसिथिं थांगासिनो दङ। दा नुबाय जे बे बड'लेण्ड हालामाव एबा नोंथांनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव सासेल' एमएलए दङ इउपिपिएलहा आरो गुबुना गासैबो इउपिपिएलनि। बेबायदि बेलायावहाय बिथांमोननि जेनाखि राजनितिक ताकत एबा गोख्रोंथि बेयो जोबोरैनो दङ। नोंथाङा माबोरै आसा खालामनो हायो जे नोंथाङा देरहागोन? नोंथाङा एमएलएनि खोथा बुंबाय, एमसिएलएथिं नायनाय, एमसिएलएखौ नाय। क'क्राझाराव साबसे एमसिएलए दं इउपिपिएलआ, चिराङाव साबसे दङ नोंथाङा नाय। चिराङाव दङ नामा इउपिपिएलनि? बिजेपिआव थांबाय, थांदोंसो सिगि सग' कयेकजनखौ लांदों। दा सिगिनानै लांदोंब्ला बिसोरो शरीर देहाखौसो मोनदों, गोसोखौ मोनाखै। नोंथाङा नुगोन जे नैबे इलेक्सनाव जायफ्रा थांदोंमोन, जायफ्रा बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांदों बा बिजेपिआव थांदों, बिथांमोननि सेन्टिमेन्टआव दङ। बेखायनो बिसोरो इनडाइरेक्टलिब्लाबो जोंनि बिपिएफखौ बा आंखौ समर्थन खालामनानै बिथांमोना बे इलेक्सनाव रल लागोन। गोजोननाय होदों बिथांनि मन'बलखौ जों मिथिनो मोनबाय जे मुस्रि खाम्बा बरगयारि बिथाङा बे खेबनि लकसभा बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार बेनिफ्राय बिपिएफनि बिजाथि महरै गसंबाय। बिथाङा बिसायख'थियाव देरहानानै बे हालामनि जौगाखांनाय, खौसेथि आरो दावगानायनि खामानि मावगोन बिथाङा जबान होदों। मिजिं खालामो बिथांनि दाद दैदेननायजों बड'लेण्ड हालाम आरो बे ओनसोलनि जौगाखांनाया थारैनो जागोन आरो गावजों गावनि गेजेराव अनलायनाय, खौसेथि लोगोसे दावगानाय बिथिङा फैगोन। बेखिनियावनो जोङो दिनैनि बे मोगा मोगिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। गोजोन्थों।